उथियानो ना मम्मी सारिता बाजिब्लानो खारांगौल' थांबा मैयाबा एसे आं दै गिदिरमोन रानबायानो दोखो सोआ फैसा अ इसोरथेनो माइ गायगोन दे हामदो दे दाउ गाबनाय खोनायो मोनलाय एसेबां मोजां बे खासेया खारै मोनब्ला दा गाबगोन दै दे दिखां दे दैया मारै बोहैना दोनो फैदो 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 mana lagi mana be hah singrana siya ano na dikene nai mana kau tu fung nei makan suah mun suah na jom faidu nubai nei video live nei kasih suka nei na tu fung na jom nubai dile ni ate thabe bena de jadi kang de dausri birlangdo मोनबाय होनदो ओइ बे मा जिनिस थालु बिबार फुं ना जमनो फैदोंमोन नै थाल बिबार जोबि माबो थाल दंफां दं हय बे नैबे दंफांनिफ्राय सिरिदो ए जगार था नांनाय नांगौमोनलै रानाखै नामा दंफाङानो yang suni di sini nih jadi kan deh dili jadi kan ini dia mari bohilanggasino nih cing iya faidu kaya gimana oh nana mah hah ding mau tiak tali ni uti nang mun pa fung मानसिफ्रा मा खालामना थायोलै एसां फुङावनो सिखारना मबाइल नायोलै सयजन दं फुङावनो उथिना मबाइल नायोलै मानसिफोरा नै दैया नै दै देरदोंमोन मैया बेसेबा दै गिदिरमोन दा माबायानो गैलासै मा
रानज्लायलांबाय दैयानो दे दिखां दे फैदो नामा गैया नायानो उथिया ना गुरग्राया फुं फुङावनो ना गुरग्रा इजोंनो ओइ ना गुरग्रा इजोंनो रं मामिखौ देखायनो मामिया मोनदों आंनो या टिं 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 सिखौ बिनि ना मोननाया नंगौना नङा दे खारहांबाय नै दाउफोरा बिरलांगासिनो हनै नाय हनै नुबाय दाउफोरा बिरलांगासिनो फुर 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 दाउफोरा बिरलांगासिनो गुड मर्निं लोगोफोर गुड मर्निं गुड मर्निं गुड मर्निं गुड मर्निं नै जाहानि ना गुरग्राखौ नाय फुंहरावनो सारिथानि सिखारनानै जे जमना थायो नै मोनोना मोना र' बिथाङा ओइ इजोंनो ओइ मोनदों मोनदों मथे नायानो बाराखा मा ना मोन्दोंमोन बेखौ मा ना मोन्दों मावा ना एसेबां फिसा फिसा मा जागोन बेसेबां मावा नादो हा नायानो गैया औ नै दाउफोरा मारै बिरलांगासिनो औ नै सिरिप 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 ना माथो दे माबा माबि बुं नोंनि माबाफोरखौ नोंनि चेनेलनि लोगोफोरखौ बुं बुं हनै मेरलाबा मानसिफोरा नायनानै दं गुड मर्निं बुंनाय आसा बुंनाय हा मानो इजोंनाय ओइ इजा नायलै इसे नाय इसे नाय दे दिखां होला दे नाखौ दिखां दे नाखौ दिखांदो दिखां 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 इय मथे मोनबोनायानो गैया मोना बेयाव दबाय हांब्लाबो हनै दादिया फुं फुङावनो फोथाराव फैदो नायनो ओइया दिनै माइ गायगोन फिसा आरो नैजाफोराव सु ना जमना दं दहायनि दिनसुर न नैजाफोर नै मामिया दं ना जमनानै मामि माबादो उथिदो मा नोंनियाव मासे माने उथिना होदो थान्दा नांबाय नामालै हो नाङाहायना नोंलाय ना गुरग्रा माबा थान्दा नांगौ दे गैया उथिया देखुन देन दिखांनाय इय ओइ फैदोलै हनै फैदो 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 दे
Ai malah नै फुङावनो फोथाराव फैबाय दैयानो माबा जोबनानै दं बोहैजोबनानै नै नाय बेखौ एवगोन ना डाइरेक्ट गायसिगोन बेखौ एवगोन ना एवासै हामै एवगोन ना एवासै बेखौ दा एवगोन दा एवनानै बेनिफ्राय बेरैनो डाइरेक्ट गायसिगोन अ आटाया थाबाला हौनै सासे इउटुब चेनेला नैबेनिनो एबे इउटुब चेनेला नैबेनि नै अनारि दैमारिनि इउटुब चेनेल हनै नै नाय जोंनि गामिनि लामाया दैबाना जाबा पुरा इसिनि दै जाखायो इयाव लोगोफोर नै इसिनि दै जाखायो पुरा इसिनि दैबाना जाबा पुरा दै सा बोहैलाङो पुरा नैखौ मारै खुरख्लावजोबदों नै नाय दैया पुरा दैयानो खुरख्लावजोबदों दैजाबो नाय नै जानाय पुरा दैयानो खुरख्लावजोबदों इखौ पुरा एकदम हौनै नाय नै दाउब' बिरलांगासिनो दाउब' दाउ गाबनायफोरखौ खोनासंमारो खोनायोबा दाउ गाबनायखौ सासेया ना मोनदों ना मोना देखायनो र' नै दैबाना मारै खुरख्लावजोबदों नै लामाया नै पाक लामाया इसिनि दं नै हाया पुरा खुरजोबदों हनै नाय ओरै सिङाव खुरलांदों सेस ओइ बे दखान खानाया जोंहानि ओइ बे दखानानो दासो गोदान खाना होदों ओइ आं हाङा बै दैयाव आं हाङा बै दैयाव हाङा नै मोनदों हा माबे आलियाव है लुथ्रायाव है मोना बेयाव मोना बेयाव माबा मोनगोन नों हनै नाय नाया मासेबो नायानो गैया नै ए खालि खबाइ गोजाल' खबाइ गोजाल' नुयो नों बेयाव नुवाना नों बेयाव मेला मानसि दं मोखांबो सुवाहाय मोनबो सुवाहाय बेरायनो डाइरेक्ट ना गुरनो फैखादों ना गुरग्रायाबो है इजोंने दे दिखां सिन्देला मा कके होनदोंलै दाउआ दे दिखां 4:48 जाबाय टाइमा 2 घन्टा ना जमगोन नों सुइ खाम संगोननायाव ए आं थांबाय हाला आं एसे जनि र' थांनानै मामिनि बिजा उथिदोंमोनलै थिंगोराव हादो दै गेदेरनि लोगो ओइ बेनिफ्राय नै ओरै आलि थानाय नै आलिनिफ्राय नैबे आलि
बिनिफ्राय जासे हय आलि नुहुरनायसिम नैबे सब जानो गायगोन फैबाय बेखौबो गायगोन बेखौबो गायगोन दै गेदेर दाथनो गायनो हानाय नङा उनाव लाखैनो गायगोन दे द'जिसे मानसिफोरानो नायना दं नोंनि चेनेलखौ 64 बुं माबा माबि हो मारै मानो मानो हा आवलिजोबदो आथिं आथिं बोनजादो बुजाया दे 64 वाचिं लाइक खालाम लोगोफोर लाइक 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 खालाम दे या दे देखां ओइ दे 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 देलै दे या मोनजागोन नों ना नानि नानि ना मोनजागोन नों हा ना सिंबा जागोन जुंमाखौ जागोन नाला इया ज'निलै आं लोगोफोर नै थिं आरो मोनसे मबाइल दं र' खयथा जाबाय नै टाइम नायगोन नै 4:51 12 तारिख हा 6 बाजिब्ला हामगोन दे आं नोंखौ एकता फट' खेबनि हा र' एसे नाय एकता फट' खेबनि आं फट' वाव नाइस नै नाय लोगोफोर फट'आ मारै जादों नै फट'आ मारै गिदिर जादों नै दे रेडि दे रेडि फट' मोनसे दे रेडि इजोंने नाय नै फट'आ मारै जादों नाय नुबाय गगोलैनो बे मबाइलालाय मानो गगोलैगोन बेलाय नाखौ आंखौ नायनो दे रेडि इजोंने नाइस नै लोगोफोर मारै जायो फट'आ नुबायना नै आंखौ नायोब्ला नै नुबाय नै मा सिनाखौ आंखौ नायनो आंना आंखौ नायलाबानो लायो
20 minutes जाबाय कमप्लिट 20 minutes जाबाय बाबाय नामा बिजोंनो थुदो लांदों थ' लांदों थ' लांदों थ' एबे 4x नि फट' भिडिअ 2x सालायबाय नै भिडिअ 2x सालाय जायो नै मोनदो गैया थ' जागोन थ' बाथोन जानो मोनब्लाबो जायोथ' थ' जाबायना जायाखै सारि टाइम जाबाय नै 4:56 साहा थानांदो दे दंफांफ्रा गिसि गिसिलै 94 199 लाइक खालाम लोगोफोर लाइक एखौ वाइड एंगेल बानायनो नाया आहा फाग्ला न' जमा बाहेराव जयै नामा गैलियाब्ला मा फालिथ बेवहाय मोनसेयासोबा कमेन्ट होदो माबा लिरदो नायानोबा मोना नायानो मोना देखुन मथेना ट्रेक्टर एवगोन Mata ni sekali kalau anak punya, sekolah ni punya lelaki ada tu, pembara, jangan kali anak kan punya ni lelaki. Hah? Jangan kali anak kan punya ni lelaki. Nih manusia आथिङानो साजालायदोलै आथिङानो साजालायदों नै माबा लंपेन्टआबो माबा खान्थेग्रा गाच्चा जाजोब्बाय नै खान्थेग्रा गाच्चा जोब्बाय नुबाय आथिङा बेदेलाबदों दे देखां दे मोनोना मोना नायनि इय मथे मोनदो नायानो गाखोआलै से र' आं मबाइलखौ दोननो र' सेन्देलाव आरो मोनसे सेन्देलखौ इयाव दोननि र' एम्बुलुखौनो लांगोन नों दे एम्बुलुखौनो लाबानो जाबाय दे
5टा बाजिसिगोन लोगोफोर गुड मर्निं बयखौबो गुड मर्निं गुड मर्निं गुड मर्निं जोंहानि फोथारा एकदम दै गोबां जानानै दं माब्ला गायनो हागोन बेखौ इसोरासो मिथिगौ बै आलि नुनाया नैबे आलि ओमफ्राय बैसिम आरो ओरैजाय ओइ खनासिम आरो ओरैजाय नैबे आलि मोनसे नै सिगांनि आलिया नै दिखोलायबाय नाखौ मोनदो गैयालै जायानो नोंनि ना गुरनायखौ जाया आं जादों आं ना गुरनायखौ आं मैया माबासो जादों दाउखौ लाबोनानै जादों दाउ लाबोनानै जादो दाउ 5टा बाजिबायलै 5टा जाबाय नै लोगोफोर 5टा बाजिबाय फुंनि 5टा जाबाय ओइ गोमोरबाय देखुन टाइमा गोमोरबाय आधा घन्टा जाबाथाय भिडिअखौ बन्द खालामना दोन ना आधा घन्टा जाब्ला 23% चार्ज दंसै आं मबाइलखौ चार्ज होनि दे खोनाबाय फिलिं लाइक मेघालया नङा आसाम मेघालया नहीं है ब्रदर आसाम ASSAM आसाम थैंक यू I'm feeling lucky thank you brother for your lovely comment thank you सुबह मछली पकड़ने के लिए आया कुछ भी नहीं मिला उठाओ चलो देखेगा क्या मिलता है मछली पकड़ने वाली मैडम उठाओ हैदराबाद में अभी सुबह नहीं हुआ हैदराबाद से भी देख रहा है भाई इतना दूर से हैदराबाद में अभी सुबह नहीं हुआ ओके हम लोग का इधर में आसाम में सुबह हो चुका है अभी 4 बजे को ही मतलब थोड़ा सुबह होता है 4 बजे को ही सुबह 4 बजे आए हैं यहाँ पे हैदराबाद में अभी सुबह नहीं हुआ है कितना बजे सुबह होता है उधर हैदराबाद में 6 बजे के आसपास चलो उठाओ मछली उठाओ रे जल्दी मछली जल की रानी है जीवन उसका पानी है चैनल को सब्सक्राइब करके जाना गाइस ओके 113 वाचिंग चैनल को सब्सक्राइब करके जाना ओके मच हुडपाना मास हुडपाना क्या लिखा भाई का बस में तेरे भाई गर्लफ्रेंड है क्या गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड है क्या बोल रहे हैं ये गर्लफ्रेंड है मेरा गर्लफ्रेंड सुबह मछली पकड़ने आया है इधर में देखो इतना सुबह 4 बजे को मेरे को उठा के लेके आया 4 बजे यहाँ पे आओ बोल के सुबह 4 बजे
फ़ोन भी डिस्चार्ज होने वाला है। ओके, यहाँ पे कुछ तो मैसेज आया। 3724। ओके ओके, कोई बात नहीं, हो जाएगा। गुड गुड दोस्त, थैंक यू थैंक यू ब्रदर। जो कोई भी कमेंट कर रहा है गाइस यार, थैंक यू सो मच एंड गुड मॉर्निंग। आप सभी का सुबह बहुत ही ज़्यादा अच्छा हो। यहाँ पे देखो चिड़िया उड़ के जा रहा है, अभी चिड़िया उड़ के जा रहा है गाइस। आसमान भी अभी पूरा अच्छी तरीके से साफ भी नहीं हुआ है। आप लोग वीडियो को लाइक करके जाना। ओके, यहाँ पे देखो कुछ राइस दो, उधर मच्छी मिलेगा। ओ, अभी फिर से घर में जाना पड़ेगा, ऐसे ऐसे जाके घर में जाना पड़ेगा, फिर थोड़ा सा राइस लेके आना पड़ेगा, फिर यहाँ पे पानी में ये 4 बजे उठा के लेके आया, ये बताए 4 बजे में मछली पकड़ने चलते, चलो आ जाओ। मछली नहीं मिला इसको अब तक, मछली ही नहीं मिला। वो मछली पकड़ने वाली। माई शो, थैंक यू फॉर कमेंट। भाइको बसुमतारी नोंनि लोगो नामा? भाइको बसुमतारी नोंनि लोगो? आपका दोस्त है क्या? नहीं है, नहीं पहचानता। कमेंट किया, थैंक यू फॉर कमेंट। आई एम फीलिंग लकी कमेंट करने के लिए थैंक यू। माई शो कमेंट करने के लिए थैंक यू। भाइको बसुमतारी कमेंट करने के लिए थैंक यू। दिदुम ब्लॉग्स बोरै बुरु नायनो मोनदोंना मोनाखै? गैया ब्रादार गैया। दिदोम ब्लग्स गैया, नायानो गैया, गाखोआनो, नायानो गाखोखाया, नायानो गाखोखाया। ओरैनो टाइम पास। 4टा बाजियावनो सिखारना फैदो, फुंनि 4टा। ओमफ्राय दा नै 5टा, 1 घन्टा जाबाय। नायानो गैया, इसिनिबो मोनाखै दासिमबो, इसिनिल'। गैया नायानो। दे दिखां ओइ, दिखां। दे, मोनोना मोनाखैसै नायनो दे। 21%। 21%ल' दंसै, चार्जआनो जोबसिगोन। टाइम पासल'। जों मा जानो, टाइम पास बायदिनो जाबाय। फ्रम सिलिगुरि, ओके लाभ फ्रम सिलिगुरि, ओके ओके। थैंक यू ब्रदर, सिलीगुड़ी से देखने के लिए बहुत बहुत थैंक यू। क्या बोलूँ, ये लाइफ मतलब ऐसा एक्सपीरियंस नहीं है लाइफ में कमेंट वगैरह कैसे रिप्लाई करना चाहिए। पहली बार लाइफ आया है ना, पहली बार लाइफ आया है इस चैनल पे। बाय द वे, लव यू गाइस। जो कोई भी कमेंट कर रहा है, कमेंट खालामग्राफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मा होनगोन, थैंक यू सो मच। सोरांबाय, दाउ गाबनायफोरखौनो खोनासंनायाव ओरैजाय दाउ बिरलांगासिनो, गोबां दाउ बिरलांगासिनो एकदम। बहानिफ्राय होनदों लाइफआ गवालपारा डिस्ट्रिक्ट ब्रादार। दिदोम व्लग्स लाइफआ गवालपारा डिस्ट्रिक्टनिफ्राय, गवालपारा मिन्थियोना? गवालपारा डिस्ट्रिक्ट ना मिथिया? गवालपारा। ओइ आइफोना 20% बासि, आइफोना 20% बासि। आं आइफोननि माबाखौ बन्द खालामदों, लाइफखौ बन्द खालामदो, लाइफखौ बन्द खालामदों नामा गाइस? फोन चार्ज गैलासै, 20% लेफ्ट वार्निं होबाय नै।
चार्ज गैलिया 20% र' आं नोंसोरनो दिन्थिनि दे फननि चार्जखौ आं बेटारिखौ खेबनानै फट' खेबना दिन्थिनि हा नटिफिकेसन नै नायनि नै र' दे लाइभ होबायना नै लाइभआव हमनानै दं आं फनखौ नै फट'खौ नायनो हागोन नै चार्जखौ नाय 20% लेफ्ट ओनलि 20% लेफ्ट लाइव 36 मिनिट हो चुका है अभी चार्ज गैलिया लोगोफोर हनै नाय 20% लेफ्ट नै 20% लाइक खालाम सब लोग मिलके लाइक करो गाइस बयबो लोगो नांनानै लाइक खालाम बेनिफ्राय बाय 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 गुड मर्निं एन्ड बाय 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 ना बाय बाय इजन नै सि इजन नायनानै थानाय नै फकास जायो मोजांबा दे दिखां दे गासै दे फार्स्ट टाइम 20% आं बायबाय बायनायनिफ्रायनो गासिबो 20% जायाखैमोन हा कार्बि आंलंनिफ्राय भाग्य बसुमतारिया कार्बि आंलंनिफ्रायनो बा दे थेंक इउ सो माच कार्बि आंलंनि इसां गोजाननिफ्राय कार्बि आंलं बा कार्बि आंलं मा जायगानि लांहिननिनो जागोन बि नोंसो सिनायो लांहिना अबे जाय नों लांहिन नुबाय आं जे दाबो कार्बि आंलंखौ नुवाखै दे दिखां दे मोनना नायनि कार्बि आंलं बा नाय बेरायनो थांनांगौलै देनां कार्बि आंलंआव ना खनसेसो बर' गामि दंना बेयाव गोबां बर' गामिफोरखौ नायनो थांनांगोन दे गैया नायानो गाखोआ दे बाय बाय होनदोने नों आं लाइभखौ बन्द' खालामदोनि बाय बाय बुं दे नै बाय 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 आरो गासै बाय बाय बुं दे लास्ट एसे नायनो एसे नायनो 40 मिनिट जाबाला थिक थाक 40 मिनिट जाबाला 38 मिनिट जाबाय 39 जासिगोन 40 मिनिट जाबाला लाइभ स्ट्रिमिंग अफ बाय बाय चार्ज गैयासै नै आं केमेरा अन खालामबाय नै केमेरा अन खालामबाय नै आं फट' खेबनि आब' नै कय पारसेन्ट चार्ज दं नै औ नै नाय लाइभआव नाय नै 19% लेफ्ट ओनलि 19% लेफ्ट 30 सेकेन्ड दे बाय बाय होनद' इजन ने wait आरो लखरे ने इजन दे 40 सेकेन्ड जाबाय 40 मिनिट जाबाय बाय बाय गाइस बाय बाय हो दे लास्ट बाय बाय या